खुलुमबाय लोगोफोर आंनि इउट्यूब चैनल नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दिनैनि टपिक्सआ जाहैबाय मा 8 लाख स्मार्टफन। स' सरकारा 8 लाख स्मार्टफन थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनो राननो थांगासिनो दं। स' बेवहाय मा एडभान्टेज डिसएडभान्टेज दं बेखौ एसे आं नोंथांमोननो रिपिखां होनो नाजागोन। नोंथांमोना थारैनो मिथिखागौ बे 8 लाख स्मार्टफनखौ मानो राननो थांगासिनो सरकारा। थारैनो कोविड-19 नि बे महामारिनि थाखाय क्लास जानायनि आसाया जोबोर खम। जिहेतु नोंथांमोना मिथिखागौ इन्डियायाव भेक्सिन होनाया जोबोर स्ल' जागासिनो दं। दासिम 10 कौटिबो सेकेन्ड दज भेक्सिन गोलैयाखै, 50 कौटिबो फार्स्ट दज भेक्सिन गोलैयाखै। बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिखागौ। स' कमप्लिट जुदि भेक्सिन होनो थांनो गोनांबा इन्डियायाव गोबाव सम लागोन। बिनि ओंथिया जाहैबाय मा जोंनि इन्डियायाव अफलाइन क्लास जानायनि आसाया जोबोर खम। बेनिखायनो सरकारा बे बाथ्राफोरखौ मिथिखानानै जानो हागौ बै अनलाइन क्लासनि बाथ्राखौ बांसिन गोसो होदों। बेनिखायनो जानो हागौ आसाम सरकारा स्मार्टफनखौ फरायसाफोरनो रानना होनानै खमसे खम अनलाइन क्लासनि एसे सुबिदाखौ खालामनो हागोन खोमा बिदि सानदों होननानै आं सानो। स' नोंथांमोना मा सानो आं मिथिया। स' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला थारैनो बिनि एडभान्टेज डिसएडभान्टेजखौबो मिथिना मोनगोन। नोंथांमोना मिथिखाबाय अनलाइन क्लासखौ कम्पालसरि खालामनाय जाबाय बा जानो थांगासिनो दं आसामाव। नाथाय बै अनलाइन क्लासआ जानो हागौ बै 8 लाख स्मार्टफनखौ बा जेसेबां थाखो आरो 9 फरायसाफोर दं स्मार्टफनखौ रानजोबना होबानो अनलाइन क्लासआ जानो सम्भब जागोन। आं सानो जाया। नेटवर्कनि मोजां सुबिदा गैयालासिनो, मबाइल नेटवर्कनि मोजां सुबिदा गैयालासिनो, इन्टारनेटनि मोजां सुबिदा गैयालासिनो जानो हागौ जोङो बै माने क्लासखौ खालामनो हागोन जानो फोरोंगिरिफोरा। नोंथांमोना मिथिगौ थारैनो हाया। सरकारा बे बिथिङावबो माखासे बाथ्रा कम्पानिफोरजों सावरायबाय थादों होनना जों मिथिनो मोन्दों। माखासे मबाइल नेटवर्क होग्रा कम्पानि जेरै रिलायन्स, भडाफन, एयारटेल, जिअ' बेबायदि जेसेबां दङ बिथांमोनजोंबो रायलायबाय थादों सरकारा जे टेम्परारि टावार गायनाय जायोना, पार्मानेन्ट टावार गायनाय जायोना, आरो लोगोसे नेटवर्कनि रेन्जखौ बारायनो हायो नामा, बेसेबां बारायनांगोन, बेसेबां बारायबा कमप्लिट नेटवर्क मोनगोन, फरायसालिफोराव बबे जायगायाव इन्टारनेटनि सुबिदा दं गैया, कम्पिउटारनि सुबिदा दं गैया, बबे जायगायाव नेटवर्क मोजां मोनो, बबे फरायसालियाव मोजां नेटवर्क मोनो, बेबायदि माखासे डाटाफोरखौथ' सरकारा आल्टिमेटलि लाखाजोब्बाय गाहाय फोरोंगिरिफोरनिफ्राय। नाथाय बाथ्राया जाहैबाय जानो हागौ बै नेटवर्क रेन्जफोरखौ थि मथे कम्पानिफोरा बारायनानै होनो हागोन सम बादि। जुदि बेखौ बारायनायावनो जुदि 5 बोसोर थाङोबा कोविड-19 आल्टिमेटलि जोबलांगोन बै समाव। स' दा जिबायदि थासारि जादों बेथ' ओरैबायदि सिटुवेसन दा गाबोननो जानांगोन होननाय बायदिसो। स' बेबायदि गाबोननो मावफुंनो हागोन जानो कम्पानिफोरा, बेबायदि टावार गायब्रबनो हागोन जानो। कमप्लिट टावार गायब्रबनायाथ' सम्भब नङा। नाथाय टेम्परारि टावारबाबो गाबोन सबनियानो, गाबोननो, दायोनो, मास मोनसेयावनो बिदि मावफुंनो हागोन जानो। जुदि बेखौ मावनायावनो जुदि 6 मान्थ नांगौ जायोबा 2021आवथ' क्लासनि सुबिदायानो गैखालामबा। स' बेबायदि माखासे जेंना। स' नोंथांमोना मा सानो मिथिया। अनलाइन क्लासआ सम्भब जानायाबो एसेबां इजि नङा जोंनि आसाम बायदि स्टेटआव। फरायसाफोरनो स्मार्टफनखौ रानना होनायनि उनावबो फोरोंगिरिफोरनि थाखाय मा दं जे फरायसालिफोराव बेबायदि अनलाइन क्लासनि थाखाय माबायदि सुबिदा थागोन। मबाइल फननि केमेराखौ इउज खालामनाय अनलाइन क्लासआ जानो हागौ मोजां जागोन। गुगोल मिटजोंनो जा, जुमजोंनो जा, बेबायदि इमेलनि मिटआनो जा, जायखियानो जा, जायजों जोङो भिडिअ कनफारेन्सिं खालामगोन फरायसाफोरजों, बेबायदि सुबिदा जानो फरायसालिफोराव दोङो बा खालामनानै होगोन सरकारा। जानो हागौ बिनि थाखाय बांद्राय खस्थ' जानाय नङा। मोनसे रुमखौ जोङो जुदि स्टुडिअ बायदि खालामनो गोनां जायोबा भिडिअ कनफारेन्सिं रुम, नयस प्रुफआनो जा बा जियानो जा, बेबायदि रुमखौथ' एसे खरसा खालामनानै खालामनो हाया नङा, हागोन। नाथाय बियो माब्ला जागोन ना फोरोंगिरिफोरा बै लाइटनि सुबिदा दंबाबो माने खनफाबा मोदानो, खनफाबा मोजां साउन्डआनो थाङा, खनफाबा नेटवर्क प्रब्लेम जायो, खनफाबा भइस क्वालिटिया डाउन जालाङो, खनफा इमेज क्वालिटिया डाउन जालाङो। जानो हागौ बिदि माने मोले बा जोबोर माने प्रब्लेमजों भिडिअ क्लास खालामबा जानो फरायसाफोरा माबा मोनसे लाब जागोन। स' नोंथांमोना मा सानो? भिडिअ क्लास बा अनलाइन क्लास जि बुङा मानो, मोखांदो नुनाय जा मोखांदो नुयि जि बुङा मानो, जानो हागौ बियो मोजां जागोन। आरो नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा सोङो। जानो हागौ अनलाइन क्लासखौ जोङो उइदाउट मोखां नुलायालासिनो खालामबाय। मोखां नुलायालासिनोबोथ' अनलाइन क्लास खालामनो हायो नङा होमबा? जेरै हायो वाट्सएपनि थ्रुयैनो जा, जायखिजाया मिडियानि थ्रुयैनो जा, इन्टारनेटनि, गुगोलनि, इउटिउबनि जि मिडियानो जा, जानो हागौ फोरोंगिरिनि मोखां नुनानै क्लास खालामबाबो बे क्लासा मोजां जागोन। नाथाय
क्लास गैथारियाव इउटिउबानो जा वाट्सएपआनो जा बेबायदि जायखिजाया मिडियाजों क्लास खालामनायाबो थोजासे होननानै आं सानो। मानो होनबा गैथारिनिख्रुइ माबा मोनसे थानायाथ' लाब दं। नाथाय सबसे गिदिर समस्या बे नङा, क्लास रुमाबो नङा, भिडिअ कनफारेन्सिं बा बेबायदि स्टुडिअ'आबो नङा, सबसे प्रब्लेमा जाबाय नेटवर्क। स' नेटवर्कनि जेंनाखौ जुदि जोबोर थाबैनो सल्भ खालामनानै होनो हायाबा 2021 मायथाइनि जा फरायसाफोर दं जायखिजाया क्लासनि जोबोर लस जागोन होननानै आं सानो। दानियाबा बाथ्राया जाहैबाय सरकाराथ' 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय स्मार्टफन रानगोन, नाथाय 1 थाखोनिफ्राय 8 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय सरकारा मा राहा लागोन? एलपि स्कुल मोननैसोआव बिथांमोना माखासे फेसिलिटिनि बाथ्रा होनदों, अंगनबादि सेन्टारफोरनि माखासे फेसिलिटिनि बाथ्रा फोसावदों, आरो कारेन्टनि सुबिदानि बाथ्रा होनदों, दैनि फेसिलिटिनि बाथ्रा होनदों, बायदिसिना फेसिलिटि दङ। 9 आरो 10 खौ साप'ज जोङो अनलाइन क्लास खालामबाय थाबाय, नाथाय लवार क्लासनिया मा जागोन? बै लवार क्लासखौ जों माबायदि क्लास खालामगोन? क्लास खालामनांगोन ना नाङा? अनलाइनानो जा अफलाइनानो जा मा राहायै? बिनिथ' जेबो बुङाखै सरकारा दिनैसिम। स' गाहाय थाखोनिखौ गुरुत्त होआलासिनो गोजौनिखौल' गुरुत्त होबाय थादों, रोदा गैयालासिनो माने फिथाइ थायहोनो नागिरदों, नङा होमबा? जास्ट लाइक बिदि जायाखै होनबा बाथ्राया। स' सरकारा थाबैनो बेनिबो बेबस्था लानांगौ, बिथांमोननिबो अनलाइननि बेबस्था लानांगौ। आंनि बादिबा 1 थाखोनिफ्राय आप टु माने 8 थाखोसिमनिखौबो अनलाइननि सुबिदा लानांगोन होननानै आं सानो। स' जानो हागौ सरकारा 9 आरो 10 निखौ मावखांनायनि उनाव बिखौबो लागोन निस्सय। नेटवर्कनि प्रब्लेमा गैया जानाय लोगो लोगो बेफोरबा गावनो गाव सब जाजोबलांगोन होननानै निस्सय सानना लायो आङो। दानियाबो आं नोंथांमोननो मोनसे साइड इफेक्टनि बाथ्रा बुंनो, जे मा साइड इफेक्ट जानो हागोन। नोंथाङा मिथिगौ स्मार्टफन होननाय लोगो लोगो जोंनि फरायसाफोरा मोजांजों लोगोसे हामाखौबोथ' खालामखागोन, नङा होमबा? हामा बिथिंखौबो नायखागोन। जे सरकारा बै हामा बिथिंखौ हमथानायनि थाखाय जानो माबा मोनसे राहा लागोन, माबा लक सिस्टेम थागोन जानो बे मबाइलाव? निस्सय थाया। बा बिथांमोननि मबाइलखौ जानो माने 16 बोसोरनि सिंनि गथ'नि थाखाय रेजिस्टार खालामखागोन, जे बै फनाव आमुक वेबसाइटखौ नायनो हाया, आमुकखौ नायनो हाया, आमुक एपखौ डाउनलड खालामनो हाया, आमुक बुस्थुखौ इउज खालामनो हाया, बेबायदि जानो बेयाव सुबिदा थागोन? निस्सय थाया। स्मार्टफनावथ' निस्सय बेखौ खालामनो हानाय नङा सरकारा। सरकारा बै बिथिंखौ सानाखै, बा जोंनि रायजो राजा बिथांमोनाबो बेनि सायाव जेबो कमप्लेन होनायानो गैया। माखासे फरायसाफोरा आंखौसो गियान होनो हागौ जे मडार्न इरा, ग्लबेलाइजेसन जुग, बे जुगाव आरो फन लानानै मानसिया गाज्रि जायो होननाय बाथ्राया जाबाय गोदो गोदायनिसो बाथ्रा जाबाय, माने हिस्ट्रिसो, बे मोनसे जारिमिनसो, बे माने मोनसे बाथ्रा फावसो जानानै थालांबाय जे मबाइल फन लाबा मानसिया गाज्रि जायो। बे बाथ्राफोरा खाथिला बे जुगाव। नोंगौ बे बाथ्राया खाथिला, थेवबाबो बुंदोनाय माखासे गोग्लैसोनाय हारिफोरनि थाखाय जानो हागौ बेयो डिसएडभान्टेज नङा। नोंथांमोना मा सानो मिथिया, नोंथांमोनाथ' गासैबो लेक्सार मारियो जे मबाइल फन लाना गथ'फोरा हामा जाजोब्बाय, नाथाय दा सरकारा जा खामानि मावनो थांबाय दं जानो हागौ बेयाव साइड इफेक्ट गैया, गाज्रि बिथिं गैया। जे फनखौ जानो हागौ बै गथ'फोरा मोजां खामानियाव बाहायगोन। अनलाइन क्लासनि बाथ्रा होनदों, सानसेयाव बेसेबां टाइम अनलाइन क्लास जायो नोंथांमोना मिथिगौ? सानसेयाव खमसे खम बेसेबां टाइम अनलाइन क्लास जागोन? मेक्सिमाम 6 आवार्स, 6 घन्टा जागोन अनलाइन क्लास। मेक्सिमाम 6 घन्टा 8 घन्टा जागोन होनना हमना लाबाय आं। दा बाखि समखिनियाव फनखौ मा खालामगोन? स' बाखि समखिनियाव फरायसाफोरा फनखौ मा खालामगोन बेखौ नोंथांमोनासो मिथिसिगौ, बा बेखौ सरकारा मा सानदों मिथिया। मोजांजों लोगोसे हामाबो दंदेरो। स' हामा जानायनिबो मोनसे स्कपखौ होनाय जाहैबाय गथ'फोरखौ। माखासे गथ'फोरा फननि थाखाय बिमा बिफाजों नांलाय, बिमा बिफाखौ बुथारो, माने बायदिसिना। नाथाय सरकारनि आखायावबो स्मार्टफन डिस्ट्रिबिउट खालामनायनि अनगायै, नेटवर्कनि रेन्जखौ बारायनायनि अनगायै, टावार गायनायनि अनगायै, टेम्परारि टावार गायनायनि अनगायै, फरायसालिफोराव इन्टारनेटनि सुबिदा खालामनायनि बादै, बा भिडिअ कनफारेन्स बा भिडिअ क्लासनि थाखाय, अनलाइन क्लासनि थाखाय बेबस्था खालामनायनि अनगायै जेबो राहा गैया सरकारनि आखायावबो, नङाबा क्लास जानायनि चान्स गैया। ना नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनो, जोंनि भारतआव दिनैसिम सेकेन्ड डज होनाय सुबुंनि अनजिमाया 10 कौटिबो जायाखै। सेकेन्ड डजआ 10 कौटिथ' जायाखै, फार्स्ट डजआबो 50 क्र'रबो जायाखै। 135 क्र'रनिबो बांसिन सुबुं दं। बैसोगोराफोरनि भेक्सिनाबो जोबाखै, आरो बै फरायसाफोरनि बैसोआ जेसेबां हाइ स्कुलनिफ्राय लवार क्लास, माने 10 थाखोनिफ्राय सिंनि फरायसाफोरनि बैसोआ जेसेबां, बिसोरनि थाखायथ' भेक्सिनानो गैया। नोंथांमोना मिथिखागौ भेक्सिन होनो हानायानो जायाखै बिसोरखो। बिसोरनि सायाव रिसार्चसो सोलिबाय दं। थार्ड वेभनि आरो मोनसे गिनला फैबाय दं, डेल्टा भेरिएन्ट, डेल्टा प्लास भेरिएन्ट, कापा भेरिएन्टबो फैदो। स' डेल्टा प्लास भेरिएन्टआनो ओरैबायदिनो भेक्सिनखौबो फेजेननो हानाय पावार दंनो डेल्टा प्लास भेरिएन्टनियाव, बे बाथ्रा बुंनो नागिरदों। स' बेबायदियाव जानो सरकारा अफलाइन क्लासखौ खालामगोन? हाखाया। नाथाय मोनसे एडभान्टेजनि बाथ्रा बुंनाय, जुदि बे असिलायैनो सरकारा जुदि माखासे नेटवर्कनि रेन्जखौ बारायबा, टावार गायोबा, बै एरियाफोरनि सुबुंफोरा, जायफोर एरियाफोराव नेटवर्क मोना, जायफोर जायगायाव नेटवर्कनि जोबोर जेंना जायो, बै जायगानि सुबुंफोरा खमसे खम मोनसे हां मोनगोन। मानो होनोबा
रिसार्चखौथ' फैसा गारि गारि सोयो नाथाय बै रिसार्चनि फायदाखौ फिथाइखौ सुबुंफोरा मोना बे जाबाय कम्पानिफोरनि नेटवर्क कम्पानिफोरनि जोबोर गिदिर मोनसे घोटाला नोंथांमोना बे बाथ्राखौ निश्चय मिथिगौ बा माखासे मिथियाबो जानो हागौ जुदि बै लकेल पार्सनफोरा बै सुबुंफोरा बै रायजो राजा सुबुंफोरा बेखौ जुदि कमप्लेन होनायमोनबा लिरनानै जुदि कमप्लेन होनायमोनबा हाइकर्ट जुदि खालामनायमोनबा बा सुप्रिम कोर्टआव जुदि कमप्लेन होनायमोनबा बे कल ड्रप बा बेबायदि माखासे फन खालामबानो खोनाया दानलाङो हारसिंनो बै प्रब्लेमफोरा मालांखौनो जोबगौमोन जोंनि मानसिफोरा कमप्लेनखौनो होआ रिसार्चखौ सोबाय थायो फैसाया ओरैनो थांगारदो स' कम्पानिनो जोङो जोंनि रांखौ जाना दौना होनाय जादों माने नेटवर्क कम्पानिफोरनो नङा होमबा नोंथांमोना बेखौ साननानै नायाखैमोन नाथाय बे असिलायैनो दा जा नेटवर्कनि खामानि मावनो थांबाय दं सरकारा बे असिलायैनो बे जेंनायाबो जोबगोन होननानै आं सानो स' नोंथांमोना मा सानो मिथिया गारजेन नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन सरकाराथ' थांखि लाखाबाय स्मार्टफनखौ रानखासिगोन नङा होमबा जा स्मार्टफन लानानै मबाइल नायनाय इन्टारनेट नायनाय गथ'फोरा हामा जाबाय बे बाथ्राया जाबाय गोदो गोदायनि जुग जाबाय दिनै आं जुदि बे बाथ्राखौ बुङोबा बे जेबो ओंथि गैला जे गाज्रि जाबाय जानाय जायो जेबो ओंथि गैला बियो स' होखासिगोन मबाइलखौ निश्चय बिदिब्ला नोंथांमोना गारजेन हिसाबै बेखौ माबायदि कन्ट्रल खालामगोन माबायदि सामलायगोन दानिया बेसो जोबोर गिदिर जेंना जासिगोन फोरोंगिरिफोराथ' दसे सम क्लास खालामसिगोन नाथाय बाखि समखिनियाव फनखौ मा खामानियाव बाहायगोन बे जोबोर गिदिर कुइसन आरो बर' हारिनि थाखाय बेथ' जोबोर गिदिर कुइसन स' बेजोंनो आंनि बे भिडिअखौ आङो फोजोबनो सानबाय स' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे जुदि बुजिदोबा इंगित मोनदोबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो चेनेलाव जुदि गोदानबा साबस्क्राइब खालाम थेंक इउ बाय बाय